भटार्स बिथांमोना माने गोदान माने भट होनो मोनजेननाय होननानै बिथांमोना जोंनो दहायनो फोरमायखाबाय बिथांमोना जोंजों लोगोआव फैदों आरो जों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना भट थुजेननो मोननायावनो बिपिएफआव थुनो मोनसिगोन दा दहाय पलार बिथाङा मोनसे खोथा बुंदों ने जोंनि माबाया आफादगिरि बिनि नामा जों न'नि जाखायो आयं जों आंनिनो आयं जायो ओमफ्राय बेखौहाय बेना गोबां नाम दं खिन्थु बबे मोनसेयाव खोन्थालाबा नोंसोर मिथिगोन सिनायखायो दा बै सिनेमा गाग्राया गावगाथ' बिराद मिनि होयो मानसिफोरखौ ओमफ्राय गावगा बिराद गाबो मिथिबाय बिनि गाबनायखौ नोंसोर नुवाखै खिन्थु आं नुबाय जा गाबखायो गतिके बिथाङा दहाय मोनसे खोथा बुंदों बिमा माहारि होननानै बुङोब्ला लोक्षि दाखालि हाग्रामा सारा जेब्लानाखि मिटिं खालामदोंमोन क'क्राझाराव गासिबो हिनजाव महिलाफोरजोंहाय बांसिन अब्ला हौवाफ्राथ' फैयाखै अब्ला बिसिनि गेजेरावहाय दिनै हिनजाव माहारि बा लोक्षि हिनजावफोर माने लोक्षि बिथांमोना दिनै बिदि हाग्रामा सारा खोथा बुंदों दिनै लोक्षियानो जोंनि गेजेराव नामायबाय होननानैहाय दिनै बिनि बिसयैनो आं मोनसे खोथाखौ बुङो दिनै इयुथ जोहोलाव फंबाय आरो फंबायमोन बिथांमोना दि दिनै जोंनि गेजेराव फैबाय दिनै जोङो बिमाखौ बिमा होननानै जों सनमान होनो रोंनांगोन बिफाखौ बिफा होननानै सनमान होनो रोंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफाया जोंनि थाखाय इसोर जाय बिमाया जोंखौ खांदों आरो फेदेरदों जाय बिफाया जोंखौ खस्थ' गावनि जानायखौ दोनथ'नानै गोबां फोरोंदों फेदेरदों दिनै बेखौ जों साननो रोंनांगोन गतिके बिनि थाखायनो आं मोनसे खोथा बुंबावदों फंबायमोन दिनै आं ससियेल वर्कार अल बिटिसिआव अल आसामाव आंनि माखासे स्टेटासखौ मिथियै रावबो गैया दिनै आं मानि थाखाय ससियेल वर्कार जादों दिनै आं मा मावनो नागिरदों दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोबोद गोलाव दङ दिनै जेब्लानाखि आं नोंसोरबायदि फंबाय नोंसोरबायदिमोन 18 बोसोर 17 बोसोर 18 बोसोर 19 बोसोर 20 बोसोरमोन बे समाव आंबो बै समनि खाहानियाव गोसोखाङोब्ला आं दासिमबो गाबखांनाय फैयो जेब्लानाखि आङो नोंसोरबायदिमोन भट होनो मोनजेनदोंमोन बा भटार्स मोनजेनदोंमोन बे समाव आंनि माखासे बिजनेस लाइनाव आं हाबदोंमोन दिनै बे बिजनेस लाइनाव आं जेब्लानाखि हाबदों बिनि सिगां आङो मा मावबोनाङाखै मालाबानि समाव आङो बन फाननानै फैनांगौ गोनां जादों मालाबानि समाव आङो बारियाव बे लाफा मुला फैनाया बे लाफा मुलाखौहाय बिमा बिफाया फोबाय ओमफ्राय बिसोरो गावबागाव खामानियाव हाजिरा मावहैबाय जोङो फुनानै 10 थाखा मुथा खावबो जिरायना फानदोंमोन आं लाजियाबो गियाबो रावखौबो आं दासिमबो रावखौबो गियाबो लाजियाबो मिथिबाय आरो आंखौ रावबो दमबो दाखा आङो जे रागा जोंबाय सिद्दाखा बिनि थाखायनो आं बेखौनो बुंदों फंबायफोर आरो जोंनि बिमाफोर बिफाफोर आरो बेखौबो आं मोनसे एडभाइस होनो सानबावदों जोंनि माखासे बिमा माहारि बा बिफा माहारिनि गेजेराव गावनि फिसाखौ खांबाय जेला मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो थाबायनायाव जों नोजोर होनो रोंनांगोन जोङो बबेबा हस्टेलाव जोङो स्कुल फरायनो थिनहरदों गावनि फिसाफोरखौ थाखा नांगौ हरदों खिन्थु जों मा मावहैदों रावबो मिथिया दिनै जेब्लानाखि दाखालि नोंसोर आंखौ ड्राग्स हमनायनि नुदों दा बे ड्राग्स हमनायनि बेलायावहाय माबायदि जादों मानसिया मोदोम लोदो जाबाय खिन्थु दा ड्राग्स सोमै जानजियाखौनो माने आखाइ थोंसे हमस'नो हासै अब्ला बेफोरबायदिखौ नुनानै जों गोसोआव दुखु मोनखांदों दिनै आंनि न'खराव जौ लोंग्रा ड्राग्स सोबग्रा माबा मोनसे निसा बाहायग्रा रावबो गैया दिनै सोरबा बायदिया साननो हागौ जोंखौ निसा बाहायो होननानै नाथाय जों निसा बाहाया अब्लाबो जों दिनै निसा बाहायो हिसाबै जों माखासे इयुथ लेभेलनि माखासे मानसिफोरखौ जों मोजाङाव लाबोनो लुबैयो जायनि न'खराव समस्या गोग्लैयो बिसोर बुजियो जायनि न'खरावहाय सोरबा ड्राग्स जाग्रा दङ बिनि न'खराव बेसेबां समस्या सफैयो बिनि बिमा बिफायासो खोन्थानो रोंगोन सोरनिबा फिसाया जौ फाग्ला अखा नायबानो जौ लोंहैबाय फैसा लानानै बिमा बिफाजों बुलायफैबाय जों बेखौ मोजां मोनगोन नामा मोना दा दिनै बेखौनो आं मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै माखासे बिसय आं दिनै इयुथफोर बा सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोर आरो बिमा बिफा फिसाफोरखौ माबायदि दैदेननांगौ बिनि बिसय आं फंनैसोब्लाबो आं बुंनानै फैयो दिनै आङो जि खामानि ससियेल वार्कार दिनै आं राजनितिआव आं मानि थाखाय हाबदों आंनि जेब्लानाखि ससियेल वार्कार मावदों बे ससियेल वार्कार मावनाया गोबां माखासे मानसिफोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव
बा सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि सायाव आंनि मावनाया नोजोर नांबायमोन बबेनिफ्राय मा मोनो बबाव मा मावहैयो जिसुयाया बबेनिफ्राय मोननानै सोरबा बेमारिनो होदों सोरबा एडमिसन लानायनियाव हेफाजाब होदों खुन गफुरनो खुन बिजनीनो खुन बाक्सा उदालगुरि ना लेटेस्ट नै दहायसो दाख्लै जेब्लानाखि जोंनि बामोनगावआवहाय जयनिं जाफैदों एक्स एनडिपि नि सासे दैदेनगिरि बबेबा मोनसे जायगायाव बियो मा होनोमोनलाय हाजिर जाहैनांगौ बियो हाजिर जानो थांगासेयाव 6000 थाङो मासाव फिरफिरि सालायो अब्ला बेफोरबायदिनि थाखाय दिनै एक्स एनडिपि खौ लानानै जोंनि बिटिआर सुक्ति जाबोदों ना जाबोआखैमोन दे दिनै जोंनि एक्स एनडिपि फोरनि थाखाय मा मावदों जेब्लानाखि प्रमद बर' बिथां आरो बिना गयारिमोना बिमा माहारिनि थाखाय जोङो बिदि मावगोन पसातर होगोन थियेटार गंसे होगोन नोंसिनि गामिनि बे खुंग्रिं एरियायावहाय पसातर मोननायखौ बाद हो माबा मोनसे सोरनिबा माबा मोनसे लिडारनिफ्राय सहाय मोननायखौ बाद हो दिनै सोरबा सासे बेमारिखौ सोखानाय नोंसो खोनाफेरदों खिन्थु जिसुया सुमफ्रामारिया गावनि दंनाय समाव लाखनिफ्राय गोजौसिम होनानै सोरबा मानसिखौ फोथांनाय रेकर्ड दङ दिनै आं जेबो आं गावखौहाय थाखा होदों बा माबा मोनसे सोरबा बेमारिखौ फोसाबदों होननानै आं गावखौ दुगाबो दुना लाया मानो होननानै बुङोब्ला बे मावनांगौआ जोंनिनो दायित्व नों आरो आं गोसो जानानै मावाब्ला सोरबा गैयि मानसिया गैयियावनो थागोन सोरबा बेमारि जानाय मानसिया मुलि गरसेबो मोनजानाय नङा बियो थैनानै थांगोन दाखालै जेब्लानाखि नैबे माबा बिरदाव ने बिरदाव नोंसिनि बे खुंग्रिं एरियायाव बा चिरां दुवारावहाय बिरदाव होननानै मिथियो दा खिन्थु बिनि नामा बिरदाव नङा दस्रासो लेटेस्ट बिनि डिटेल्सखौ आं बख'जोबदों आं मोनसे बेखौहाय पार्सनेलि आंखौ एटेक खालामनाय हिसाबै आं बिरदावखौ बुंदों नोङो मोजां मावना जानो गोसो दंब्ला मावनानै जा आरो जुदि बेखौहायबो जुदि नोङो मावना जानो गोसो गैयाब्ला बिनि एक्सनखौ आं लागोन होननानै दिनै बियो एग्रिकालचाराव खामानि मावो दा आरो सोरजों बबेयाव मा खामानि मावखोमायो बेखौ आं मिथियोमोन डिटेल्स आरो बेखौ आंनो हमनो थाखाय 5 मिनिट टाइम नाङा आंबो सासे एक्सट्रिमिस्ट बायदिसो जेब्लानाखि नोंसोर दाख्लै आंखौ ड्राग्स हमनाय नुदोंना बे ड्राग्स हमनायावहाय बै ड्राग्स फाननो फैयोना डिलार लानानै फैबाय बाइकजों ओमफ्राय स्रुट होबाय फैसा लाबाय ब्लक खाटबाय नै बिदिमोन बिदि मानसिखौ जों माबायदि हमदों मिथिगौ ओरैबायदि ब्रेन बाहायनांगौ जि मानसिया फैदों बिनि एडभान्स उन आरो सिगां आरो गारि गंसेबोनो दादों सिखा बलेर' स्कुटबो दादोंखा फैखाया खाखायो ओरैबायदि मालाबा समाव जोङो बाइकजों जोख्लायनांगौ जाबाय जे दहाय सासे सेंग्रा दंफायोमोनला बहाय बिनि आसियानो गेदा बिजिनियाव बासिना लाबोनाया पुलिस डिपार्टमेन्टनि मानसियाबो हाबनो हाया खिन्थु बेवहाय आंनि सेंग्राफ्रा हाबनानै बा जों थांनानै बासिना लायदों हाइरड गेजेरावनो बासिना नैबे आसियानो मोननैबो गेदा बेनिया बे फंबायनाया आंनि गारि सालायग्रा ने बेबो सासे इउपिपिएलनि माबामोन बर्ड कमिटिनि प्रेसिडेन्टमोन दा फैबाय खिन्थु माखासे बिल मावदों बिसोरहा बेखौ बख'खांनायनि उनाव बिसोरहा बिपिएमआव हाबसिगोन आं ओंखारथ'नाय जायाखै बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों आंनि मावनांगौआ गोबां खामानि दङ दिनै आं सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि जानांगौ आं गावखौ दुगा बुंना लाया नोंसोरबो सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि होननानै साननानै ला दिनै जाय बिथांमोनाबो जयनिं जाफैदों फंबायमोनखौ बुंदों बा सोरबा आदै मादैमोनखौ आं बुंदों नोंसोरबो थांनानै आं बिपिएमआव हाबदों होननानैल' आं बिपिएमआव हाबबायलै होननानैल' सिरि थाब्ला जानाय नङा नोंसोरबो सोरबा सासेखौ लाबोनो बोलो हो जाहाथे नोंनि थाखायनो 10 जन जुदि फैदोंब्ला 10 जननि गेजेराव 10 जन फैगोन आरो बै 10 जननि गेजेराव 10 जन फैदों अब्ला बेसेबां जाखो जों बेखौ हिसाब खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो ससियेल वार्कार मावदोंब्लाबो जोंनि बिटिसि खौ बासायनो थाखाय जोङो दिनै नांनो थाखाय जोङो ओंखारफादों दिनै आंथ' ओरैबायदि बुंखायो जि जायगायाव थांगोन बेवहाय जिसुया सौथुनानै थैयो ना मायो आं जेबो मिथिया आङो जि लामायाव हान्थिदों बे लामायाव आं हान्थिगोन आरो बे जायगासिम सहैयागौमानि आं जिरायनानै थाया आं ओरैबायदिखा दा बिनि थाखायनो आं गासैखौबो बुंदों आरो आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै आरो गोबां खोथाफोरखौ जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो बुंखाबाय आरो नोंसिनि खुंग्रिंनिफ्राय आङो सासे बा सानै बिथांमोनखौ आङो सेन्ट्रेलाव बिबान होनो थाखाय आं अलरेडि सारजों रायलायखाबाय आरो बिथांमोना नैबे 17 थारिखनि गेजेराव बिसोरो होजोंहाय थांनानैहाय मिडिया प्लेस खालामगोन आरो मिडिया प्लेस खालामनायजों लोगोसे बिथांमोना सेन्ट्रेलनि खामानिखौ मावगोन होननानै आं बिथांमोनखौ आं अलरेडि रायलायखाबाय आरो बेल' नङा गोबां जोंहा मावनांगौ दङ बिदिनो जायगा जायगा जोङो मावनांसिगोन आरो जों माखासे समाव जों प्राइमारि लेभेलाव फैनो हास्लाबाब्लाबो माखासे जोंनि प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफ्रा खबर लालायनायनि गेजेरजों गामि गामि हाबनानै जाहाथे बयबो गावनो सासे बिपिएफनि दैदेनगिरि
सेम्बल लाबायब्ला BPFनि मोनसे दागिखौ जुदि खाफालाव जुदि नोङो फुननानै लाबायबा नोङो सिथाब होनानै लाबायब्ला नोङो गासैखौबो मानसिफोरखौ नोङो जाय मानसिया दिनै अन्थाइ बायदि गोरा बेखौ देख्रुबनो थाखाय नोङो हाथुरा लानानै नोङो ओंखारनांगोन अब्लासो नोङो नोंनि खामानियाव नोङो साक्सेसफुल खामानिखौ नों मावनो हागोन गतिके आङो बारा गोबाव बुंनो सानला दिनै जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय आङो धन्यबाद होबावबाय जाहाथे बिथांमोनाबो उननि बेलायावहाय बा उनाव मोजां खामानि मावनानैहाय जाहाथे रायजो राजानि मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हायो बेखौ आं आसा खालामदों आरो गामियाव थांनानैहाय जाहाथे सोरबा जुदि दंबावोब्ला बा थाखागोन बिसोरखौ जाहाथे बिथांमोना लानानै फैबावो दिनै हाग्रामा सारा मोनसे खोथाखौ बुंदों दै बेबायदि बाथ्राखौ रावबो लिडारा दिनैसिमबो बुंफेराखै आरो बुंनायबो नङा बे बाथ्रायानो जादों जाहैबाय इयुथ लेभेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै माबायदि BTCखौ बासायना लाखिनांगौ BTCखौ माबायदि डेभेलप खालामनांगौ नोंसोरबो साफा साफा सोलोंनानै लादो बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा सारा दिनै नोङो सिन्था खालाम हाग्रामा सारा मा पइन्टनि बुंदों साफा माने BTCखौ बासायना लाखिनो थाखाय बा BTCखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बा BTCखौ उन्नति खालामनो थाखाय दिनै हाग्रामा सारा बे बाथ्राखौ बुंदों आं गाबोन थैना थांगोन आङो बोराय माने दाथ' हाग्रामा सारा एसे बैसो थांनाय बायदि होनजासै ना जेब्लानि हाग्रामा सारा एसे बोरायलाङो बेथ' थाबायनो हानाय बा बेरायनायाव एसे खस्थ' जागोन बे समाव जोंखौ सोलोंना लानो थिनदों दा बेनि थाखायनो इयुथ लेभेलनि मानसिफोर जोंखौ गासैखौबो माने हाग्रामा सारा जोंनि बिफा बे बिफाया जोंखौ बोसोन होदों जे नोंसोरो मोनफ्रोमबो माबायावहाय नोंसोर आवगायलांदो होननानैहाय दिनै जोङो साननो नाङा जोङो रावबो दासान जे आङो सासे गाहाय थाखोनि आङो माबा मोनसे गिदिर सिमां नुमारनाय आं बहा सहैगोन होननानै नाथाय जिबनावबो दासान दिनै आंबो सानाखैमोन बिदि खुंग्रिङाव फैलायनानै माइ फकन दैलायनानैहाय सोरबा रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे स्पिच होनो मोनगोन होननानै दाखाल सुक्राझार सभा इयुथ केम्प जानानै थांबाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि अबेबा मोनसे बिराद गिदिर मिटिं दिनै आङो सिमाङावबो सानाखैमोन जे आङो बे जायगायाव थांनानै आं मोनसे आर'नाइ गानहैनो मोनगोन होननानै नाथाय दिनै इसोरा आंखौ दैदेनगासिनो दङ बा माखासे रायजो राजानि खामानि मावनो थाखाय दिनै आंखौ सायख'दों होननानै आं सानो दिनै बिनि थाखायनो रावबो दासान जे आं गाहाय थाखोनि बा गरिब थाखोनि नाथाय खिन्थु मानसिनि खाफाला बबे समाव माबायदि जाहैगोन बेखौ रावबो बुंस'नो हाया दिनै नोंसोरो आंनि बिसय माखासे बिसयखौ नोंसोरो मिथिजोबाबो जानो हागौ दिनै आंनि न'आव दिनाव खमायगायाब्लाबो 15 जन 20 जन मानसि थाङो अब्लाबो आं रावजोंबो रायलाया मानसिबो आं थाया फै जायहा बिपद जादों बिसोर फैयो आं हानायाव आं सहाय होगोन हायै समाव आं हरनो हायाबो जानो हागौ होननानै आं माने थांनाय बा रायजो राजाफोरखौ आं बिदिनो आं माबा खालामो दाख्लै जोंनिखालि बैयावहाय ने पिकनिक स्पट जादोंमोन ने लावखार ओंखाम जानाय जादोंमोन ना आंखौ सानै मानसिखौ सिनाखि होदों दा सानै फिसा मानसिखौ आं सिनाखि होदों सिगाङाव जिरायदोंमोन माने नोंसिनि बे खुंग्रिं एरिया ओरै हादान साइड ओरै दागारि साइडनिफ्राय आंखौ गोबां मानसिफोर थाङो खिन्थु सोरखौबा आंखौ लोगो मोना आंबो माने बाहेरायाव थानाय बांसिन खामानि दामानि मावहैनाय जायो बिनि थाखाय अब्लाबो मालाबा समावहाय आं ओरैबायदि खालामो न'आवहाय अमा फानना दोननाय फैसाया बेखौबो हरहैयो आङो फोथायनाय नङा आंखौ रावबो गावखौ दुगा बुंना लादोंसो सानगोन जेब्लानाखि आङो ससियेल वार्कार मावजेनदों बिनि सिगां आंनि मोदोम गंसे सनाजों बुंफबजोबनायनिमोन दिनै आं मोनसे आस्थामबो गाना मानो गाना होनना बुङोब्ला आंनि सायाव गोबां सुथुर दङ दिनै आङो मोनफ्रोमबो जायगायाव मोनसे बाथ्राखौ आं बुंबाय थायो जिखि जायगायाव थाङा मानो आंनो मोनसे बुस्थुखौ आं लाना फैफायो दिनै बे बुस्थुखौ नोंसिनि खुंग्रिं एरियानिफ्रायबो आंनो नांगौ दिनै बे बुस्थुखौ मोनाब्ला आं मालाबाबो रायजो राजानि खामानि मावनो हानाय नङा होननानै आं सानो खिन्थु आंनि मोनसे सबसे देरसिन दोहोनानो जादों जाहैबाय जाय बिमा बिफाया आंखौ गैयै न'खराव जोनोम होदों बे गैयै न'खराव जोनोम होनायनि थाखायनो आङो दिनै बिमा बिफाखौ बाख्नायो बिमा बिफाखौ आङो देरसिन आंनि इसोर होननानै आं सनमान होयो दिनै आंनि बिमा बिफाया जुदि आंखौ गैयै न'खराव जोनोम होआमोनब्ला खिजान आङो सोरबानिबा मेगनाव मोदै गौनायखौ आं सिनायनो रोङा जानो हागौमोन दिनै आङो 3 थाला बिल्डिंआव 10 थाला बिल्डिंआव जुदि आं टाउन बायदि जायगायाव जुदि आं थाहैनायमोनब्ला खिजान आङो सोरबा 100 थाखा बा 200 थाखा बा 1000 2000 थाखाखौ दिनै आंनि न'आव थांनायाव आं सैमा बायदि हगारनोबो हागौमोन आङो दिनै आङो बेखौ आं सानो दिनै बेनि थाखायनो आं बुंखायो
सोरबा लिडारनि सिगाङाव थांगोन आं थांगोन औ आं सनमान होयो सोरबा लिडारखौ आं सनमान होगोन बेखौ गसंनानै आं सनमान होगोन बेखौहाय माबा मोनसे माबाजोंहाय रेसपेक्ट होगोन आङो खिन्थु रायजो राजानि खामानि मावनायाव आंखौ बा आं जिसुवे सुमफ्रामारिखौ माब्लाबाबो रायजो राजानि खामानियाव आंखौ हेंथा दा होननानै आं अराय सम बुंबाय थाखायोबो आरो आंखौ हेंथाबो दा होदों नङाब्ला आं बिनि बिरुद्धिसो ओंखारगोन आरो रायजो राजानि खामानि मावनायाव आङो सासे दैदेनगिरि जायाब्लाबो सोरबा लिडारनियाव थांनानै सोरबा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे बिनो थाखाय बा माबा मोनसे होनो थाखाय आङो सोरबा सारमोननियाव बा सोरबा लिडारनियाव थांनानै आं रायजो राजानि थाखाय नांगोन होननानै दिनै आङो ससियेल वार्कार ओंखारनायजों लोगोसे दिनै BPF पार्टियाव दिनै आङो आंनि बिसिबां मानि आंनि मानसि आंखौ बिसिबां मानि मोजां मोनो आं बिसिबां मानि मावनो लानाय खामानि बेयाव आं सापर्ट आरो अराय सम आंजों ओंखारफागोन बा अराय सम जोंनि BPF दोलाव फैनानैहाय दोलोरै नोगोरै जाहाथे ओंखारफागोन होननानै जों मावनायाव जाहाथे हेफाजाब होलायलाय बेखौ आं माने आसा खालामदों आरो आङो बेखौल' बुंदों जे दिनै बेवहाय जोंनि आंनि बिफानि समान बा आंनि बिमानि समान बा बिमादैनि समान बा बिबाजैनि समान बा फंबाय बिनानाव गोबां दङ दिनै बेनिफ्राय आङो मोनसे बुस्थुखौ दिनै आङो लाफानानै थांगोन बे बुस्थुआनो जाहैबाय रायजो राजाखौ आं अराय सम अननो हानायनि बा रायजो राजानि थाखाय जाहाथे आं अराय सम साननो हायो जाहाथे आंनि पार्सनेलि आंनि मेटार्सखौ लानानैहाय जाहाथे आं गोजान जाहाथे आं थाङा बे बुस्थुआ मा नोंसोर बेखौ बुंनो रोंगोन हागोन सोरबा बुंनो आंनो माबा मोनसे बुस्थु हरफानांगोन नोंसोरो हागोन ना हाया हागोन ना हाया हाया आंनो नांगौ जाहैबाय नोंसिनि अननाय आरो आशीर्बाद दिनै आं नोंसिनिफ्राय माबा मोनसे बुस्थु लानानै थांबा सना रुफा बा माबा मोनसे थाखा फैसा बियाखै आंनो नांगौ नोंसिनि अननाय आरो आशीर्बाद बोराय बुरैजों जेब्लानाखि नोङो बै हाबा जानाय बेलायाव जेब्लानाखि हिनजाव गोदानफोरनोहाय माबा मोनसे बुस्थु होयोना ओरै खुलुमा आथिं दैना हरनो दा बेयाव ओरै आशीर्बाद होबोयोना होबा नोंसोर मोजां संसार मोनजाथों ने थिग बिदिनो बोराय बुरै आदै मादै ना बिबाजै बिमादै गासैनिफ्रायबो दिनै आशीर्बाद आरो बोर मोननायनि थाखाय दिनै आंनि लामायाव आं अराय सम हान्थिनो हागासिनो दङ दिनै जिसुया राननानै थायाखै जिसुया माबा मोनसे खामानियाव आवगायनायाव माब्लाबा फेलें जाफेना दिनै आं मोनफ्रोमबो जायगायाव बुङो जों दिनै ख्रिस्टियानब्लाबो हिन्दुब्लाबो साफ्रोमाबो जोंहा मोनसे भगबान दङ इसोर दङ उसुं खाथिनि मानसिखौ उसुंनि गावखौ बायदि अन सोरबा गाननो गैयै मानसिनो नों गाननो थाखाय हो नाय बिनि फिथाइया नों मा मोनो जोंनि ख्रिस्टियान धर्मआव मोनसे दङ सामसजों होनाय जागोन खिन्थु बेलसाजों होफिननाय जागोन बे बाथ्राया मा नोंसिनि माखासे हिन्दु धर्मआवबो दङ नोङो सोरनोबा अननाय होनायनानै नाय इसोरा नोंनो मा होयो खिन्थु इसोरा नोंनो आं उमुखनो अननाय होबाय आंनो बिदि नांगौ होननानै नाजावला मोननाय नङा खिन्थु नोंनि हान्थिनाय लामायाव नोंनि खामानिखौ साक्सेसफुल खामानि मावनानै होगोन दिनै आंबो सासे थुरि न'आव उन्दुनाय दिनै आं प्लास्टार न'आव उन्दुयो बै समावहा बाउन्डारि गैयामोन दा बाउन्डारिया खालामजोब्बाय ना खिन्थु बिसिबां बैसो थानायसिम थैनायसिम आं मा मावहैबावगोन बेखौ आं बुंनो थाखाय गैया खिन्थु इसोरा मिथियो मोनफ्रोमबो खामानियावनो आंजों आं न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आंजों सुथुर दङ मिथिबाय ओरैबायदि सुथुर नोंसिनि नैबे फेरेंगा साराथ' आंखौ ओरैबायदि राग जोंखायो खोमा बुथाखासिगौ ना मोनला नोंसिनि नैबे सुइदु नैबे 14 चिरां दुवारावहाय आं मा मुलि मानसि जयनिं खालामबाय नामा फेरेंगाया दाखालि समाव 3000 भगनाव देरहादों दा 3000खौ आङो बोखिखाबाय आरो बे प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनो गोबां दंबावो 2100 थै 2100ल'नो जेबो मिटार्स नङा बियो बेखायनो दाखालि फेरेंगाजों बुंदों आङो फेरेंगाया हाग्रामा सारजों इलेक्सन गेलेस्लायस्लाय आं जिसुवे सुमफ्रामारिजों गेलेनानै माथो उत्तर होनो हादों हायाखै दा गैखाया बियो जेनखानायखा आरो आं गेलेखायोबोमोन आरो आङो जै आंनि खुगानिफ्राय बुंबाय आं मालाबाबो फावसयनायबो आंखौ फावसयनायबो नुनाय नङा दा बेनि थाखायनो आं मोनफ्रोमबो बुस्थुखौ आं सानदों जोंनि इयुथ्स लेभेलनि मावनाय जि खामानि मावदों जोंनि इयुथ्सनि दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना इयुथ्सनि थाखाय मा मावनांगौ बिथांमोना अलरेडि सायख'खाबाय बा रायलायजोबखाबाय पेरेन्टसफोरनि थाखाय बा बिमा माहारिनि थाखाय माबायदि सिगां जोङो 15-17 बोसोर मावनानै थांबाय जोंनि बिफाया बेवहाय माबायदि मावदों जों बेखौ मिथिया
खिन्थु एबारनि बेलायाव गोदान रल लागोन गोदान रल लाखाबाय आरो हाग्रामा सारमोना अलरेडि बुङो आरो माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जोंनि बिपिएफ दोलोआव मावनांगौ खामानि गोबां आद्रा थादों होनदों मावजोबदों बेखौ बुङाखै जोंनि माखासे बिपिएफ दैदेनगिरिफ्रा मावनांगौ गोबां आद्रा दंनो बे आद्राखौ दिनै एबार 2024 आव एमपि इलेक्शन फैगोन बे एमपि इलेक्शननि केन्डिडेटखौ जोङो गोजौ थाखोआव पार्लामेन्टआव आरो जेब्लानाखि बिटिसि इलेक्शन फैयो बे बिटिसि इलेक्शनाव जोङो सरकार दानानै जोंनि बे बिटिसिखौ जोङो खामानि मावनो जों देखायगोन जोङो इउपिपिएलनि बायदि पसातर होगोन ट्रेक्टर होगोन बा नोंसिनि लामा न' हाबग्राखौबो टाइल्स होना होगोन माबा सिसि ब्लक बिदिखौ जों बुंनो थाङा आस्ते आस्ते स्टेप बाय स्टेप जों मावलांजोबगोन दा बेनि थाखायनो दिनै आंबो सासे ससियेल वर्कार जानानै बिपिएफ दोलोनि बा रायजो राजानि बबेबा जायगायाव खामानि मावहैनो बा सोरबा लिडारफोरजों रायलायहैनो होननानै दिनै आंबो आवगायदों आरो नोंसोरबो आवगायनांगोन दा बेनि थाखायनो आं बारा गोबाव बुंनो सानाखैसै बे गोबाव जाबायब्ला निमाहा खालामदो आरो माखासे जोंनि बे दैदेनगिरि ब्लकनि डिस्ट्रिक्टनि आरो सेन्ट्रेलनि इयुथ्सनि आरो पेरेन्ट्सनि आरो वुमेन्सनि गासैबो दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजानि अननाय आरो सिबिनायखौ आङो मोनबाय निस्सय आरो मोनबाय होननानै आं आसा खालामदों आरो आंनि अननायखौबो नोंसोरनो होनानै आंनि बे गुसुं बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों